खुलुमका हासे नाथुनाय जत ताकते बुकुकजोनो थंख्रों हापारो अजराव बेलेखे तंफ्लाजाक तामुन हिंगे दिनै सारिक निजराव आटकाशा बांला हायमाहाय ख्लायै प्रेस मिनि फासिंकै थंख्रों हापारो गोलैयै थांखा गोबाङा बरनो सालायग्या अबबुम हायकक अमबुमति प्रेस मिटनै कखे अमसि दिनै सारिकनि साइटानि जराव बीजेपी ने वाइस प्रेसिडेंट इबा टीआरपीएस नि चेयरमैन पाताल कन्या जमातिया प्रेस मिट खालामनो बिसिंदै तिप्रा मथनि फाउंडर बुबाग्रा प्रोडक्शन मानिको तेबमानो गोबांमा ककथाय साका नटांकी बास जुमला बास ठकायो आबहायनि पद्रे पद खो खामिया साका तै कुलखा तामुबाय कुल हिंगे ब अमबो साका लाई थांनाय साल अम पिओ बीजेपी तिप्रा मथनि फासिनि कैसा लकुथुम पांडव तिप्रा मथनि फाउंडर बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट पाताल कन्या जमातिया न पर्सनल अटैक खालायो तै बिनि उकलको को खाइमा सावो नै प्रेसिडेंट खाइमा बिसते बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट पाताल कन्या जमातिया आवहाय खालायै तिप्रा मथनि फाउंडर न कुटुखा कुलखा आबनो कारिबो लुकु बसकांगो नाकार सान्दी निबो साका नाकार सान्याकाय बसकांगो लगिमान गला बसकांगो तेबो माजरा निमानो आबाहे साका आबो बेलेखिनि क्राक दागि मुवे साका साक नबो साका बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट इंगै साव नाकार सान्दी प्रेस मिनि बिसिंति साका फियाबा बिनि आ वाइस प्रेसिडेंट ते टीआरपीएस नि चेयरमैन आ आसुथाय मादे माया कारनो आवो जरानो सावमानसनाय तामुनि हिंगे जे बिनि आ प्रेस मीट पाइमानि यागुलो बिसिक जरा नांलिया बीजेपी नि स्पोक पर्सन सुब्रत चक्रवर्ती प्रेस मीट नि फासिदि साखलायका जे पाताल कन्या इबा बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट जे अमहाय खलायै कक सामनि आबो बदलनि फासिदि मुंसादागि मुंगरै आबो बदलनि जे राइटाव खबजाय गहनि साका आबनो कारिबो सुकस नोटिस बो रजानाय दिन साका इंयाखे बसकां सालो बदलनि फासिदि तेबो क्राक माजरा रजानाय हिनिबो साका बीजेपी नि स्पोकपर्सन सुब्रत चक्रवर्ती साइमैया बसकां सालो वाइस प्रेसिडेंट आसुथाय मारै माया कारनो टीआरपीएस नि चेयरमैन आसुखाय मारै माया कारनो आबो जरनो साइमानसिनाय आबोनि बागै ताबो बीजेपी ते तिप्रा मथान बिसिंगो बेलाखिनो तुंफ्लामान नुजाखा सालकाबाय आसुथाय चौमारिबो बसकानि 26 तारिखो ना थाङै दङ आ कसारा अमहाय खलायै कक कुटुं इबा उरलांजानाय कक साख्लायै जे प्रेस मीट माने बिसिंदै बेलाखिनो बीजेपी ते तिप्रा मथान फासिंगो तुंफ्लामान नुजाखा सिंते बखनाय माखा बीजेपी नि स्पोक पर्सन सुब्रत चक्रवर्ती नि फासिंदै जे बदलो अम बेलाखिनो सीरियस मैटर सीरियस के नासिक जानाय बसकां सालो बेलाखिनो कतर माजरा मानि मानो टीआरपीएस नि चेयरमैन पाताल कन्या जमातिया